थादो नों सना आंजों गुलि गुलि भुटानाव गुबुन हौवाजों बेरायनो नाङा गुवाहाटीयाव गुबुन हौवाजों थांनो नाङा जायाखैनो बेखौ एसे भलिउम होबावसाय माइक्र'फनखौ अननानै प्लिज इनक्रिज द भलिउम a little bit this microphone hello माने बानायदों दामग्राखौ अननानै खमा खालाम बार'था राइट जाबाय टाइमा हाफ स्पिन जानोसै आरो आं खावलायबाय नोंसोरखौ जे दिनाव नोङो सखि फालें उन्दुनो हानाय बे सखिखौ बायनो हानाय केपासिटि जागोन होमब्लासो हाबा खालाम मिथिबाय थालिया सखि गाव उन्दुगोन बिसनाखौनो बायनो हायै हौवाया मानो हाबा खालामनांगौ मा खालाम सानदों बेलाय जाय मानसिया सखिखौनो बायनो हायाखै बे हिनजावनो दख'ना मा बायनो हागोन सना मा बायनो हागोन माला प्लास्टार न' लुनो हागोन नंगौ नाङा औ बिहावनि मोनगोन साननानै आसा खालामनाङा बिराद गाज्रि जायो बगाजुलि थादो नों सना आंजों गुलि गुलि बगाजुलि थादो नों सना आंजों गुलि गुलि भुटानाव गुबुन हौवाजों थांनो नाङा गुवाहाटीयाव गुबुन हौवाजों बगाजुलि थादो नों सना आंजों गुलि गुलि लागा बयफ्रेन्ड सोलायबाय थाग्राखौ समाजाव गाज्रि बुङो सना हौवाफोरनि देखना जाग्रासो बुङो सना बयफ्रेन्ड सोलायबाय थाग्राखौ समाजाव गाज्रि बुङो सना हौवाफोरनि देखना जाग्रासो बुङो सना उदैनि उखैनायखौ जानाय लोंनायजों सुफुंजोबनो हायो सना नाथाय गोसोनि हास्थायनाय लुबैनायखौ रावबो सुफुंजोबनो हाखाथारा बगाजुलि थादो नों सना आंजों गुलि गुलि मालायनि मोजां मोनलायनायखौ गोनांथार रांजों सिफायो सना गारि मथरनि लब देखायना आनज्रायहोयो
मालायनि मोजां मोनलायनायखौ गोनांफ्रा रांजों सिफायो सना गारि मथरनि लब देखायना आनज्रायहोयो बिखा समफ्लनि अननायखौबो बावगारहोयो 10 बोसोर 5 बोसोरनि गोसोनायखौबो बोखाना लाना थाङो बगा जुलि थादो नों सना आंजों गुलि गुलि औ बे स्ल' जाबाय